गाइस पूरा दा ना हमनो थांदों आरो जों दैमायाव इयावबो जे बाल्थिङाव दा दैमायाव थांदों आरो ना गाबोन फुजानि थाखाय न'आव होलांलायनोसै दिनै ना हमनानै आरो ना पूरा हाजो गुदियाव ना हमहैहांदों आरो नायलांबाय थादो दा माबादि खालामो गाइस दा ससे मोनफैलायबाय आरो ना नायनो हागौ दैमाया बैनै सान्दुंआबो पूरा गोसाथार थांगासिनो दं दा आखायाव जे लानानै फारसे आखायाव केमेरा लानानै सान्दुं गोसायाव थोंनो दैमा खोथेहैनोसै दा जेसिबि लाबोनानै लामा सामा पूरा दै जाजोबना दं आरो अखा हानायखाय गाइस दा जोंनि जेसिबिया फैगासिनो दं जाहैबाय दा नै बेयावनो दैमा खोथेगोन आरो ना सिगाङाव थांबावनो खोमा मिथिया पूरा बिफां सायाव मोनफैबाय आरो बिफांखौबो नायनो हागौ लकेसनफोरा दा मायावमोन एयारफर्स आरो ना इयाव मानसिफोरा थाफैयो पार्टि खालामो गिलायलायनांगौ जायगाफोरा नायनो हागौ गिथावथावनो दा सोरखौबा बुथारना गालांदोनो सासेखौ बैयाव फबना दोनदोनो भितोराव गिलायबो लांनांगौ जायगाफोरा एयारफर्स माने ससे सिगाङावनो आरोना एयारफर्सआ दं सानफ्रोमबो गुलि गावलायबाय थायो बम माने आर्मिफोरखौ ट्रेनिं होबाय थायो आरोना जोंना मोनफैबाय दैमा खोथेनो फैग्राया फेमिलि हाग्रा गेजेर थांगासिनो दं जाहैबाय नायनो हागौ Guys, baling hot mabar. Baling mo niya po kuzub. Mari guys. Ya. Hot. Ini mau aku bhara lu, bahar galu na hoy. Bahar galu na. यहाँ पर लेके आ. दा बे बनखौ बेयाव जे साथेनो थाखाय माबायांदों आरो ना. होगोनियाव खोथेगोन. बनखौ गारनानै दा इयाव होसिगोन आरो जे साथेनो थाखाय. ना मोनगोन ना मोना दा नायलांदो माथो जायगायाबो जों पूरा गुवारथार जाहैबाय सिगाङाव थांनि बापरे लामाफोराबो डेन्जार पूरा दैमाजों बोहैबोनाय बन माखाया सिगाङाव बैयाव खोथेगोन जाहैबाय रिजराव खोथेगोन मुरा नुनायाव नायलांबाय थादो बोरै हमो बोरै माबायो थांगोनब्रा सिख्लाफोर लोगो हमनो नायलांदो नै लाङि खेवदों पुरा रातुल गुरु ना खोथेनाया जाबाय इयाव दा जे होनोसै आरोना होमबानो जाबाय आरो पुरा पुरा ना सारांदो दे सारो हो हाग्रा साग्रा गारजोब आबौनि जे सारदो नाखौ नायदो नाया गैया माथो मासे अन्थाइ गोजा गाइस नाया इसिम न' मोनथ'दों आरोना दैमा खोथेनानै दा जे रानलांगासिनो दं
दाहाय नायदो बेसे बुरजा मोनो होथेनाय स्टाइलखौ नायदो मा मडेलनि होथेदो नायनो हागौ दा फुरा बेयाव ना माखासे खारथिंगासिनो दं गोरलै गोरलै थेख्ला थेख्लि गिदिर फिसा बेयाव पुरा शट होगासिनो दं आरोना नायनो हागौ दा पुरा नाखौयाव शट होनानै थांग्रोबाय आरोना दा दै खमायनो होसिगोन ओमफ्राय हमसिगोन आरोना नैयाव ना फैदोंमोन पुरा खारथिंदों आरोना दैमा पुरा ना हमथिंगासिनो दं दा ना लायै थांगौ आरोना सेन्देल पेन्देल गानाखै जेबो थांगौ आरोना दा नायनोसै बेसे मोनो फुङाव दहाय केजिसो मोनदोंमोन खाथियावनो गेम खाथियावनो माबादोंमोन आरोना दा लोगोफ्रा इनियाव माबागासिनो दं आरो नायलांदो दानिया ओइनो मानसिया सान्दुंजों खामनानै गोसोम जाजोब्बाय लाङिसानाय स्टाइलखौ नाय पुरा रसल नायनि नाखौ बेसे मोनखो रब्रा नै बिस्तारा माथो नामाखाया इनि नांला जुनानै दं पुरा दा ना हमनानै थांगौ आरोना गाइस मस्त जोक मारा रे या हंस रे हलकट हंस गाइस हाया हाल सालफोरा नै नामा बर' नाङा इखौ दोन बाल्थिंसे प्लीज सबर कराए आज की मजदूरी यही खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार। मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है उस पर फूल फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।